खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। मागो फोरबोजों लोगोसे गोजोनथाव खौरां होफैदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ। बिटिसिनि लांदां जानानै थानाय पस्टफोरखौ सुफुंनो थाखाय थांखि लाबाय प्रमद बर'आ। फैगौ 5 साननि गेजेरावनो साख्रिनि एडभार्टाइज होगोन होननानै रादाय होदों प्रमद बर'आ। बिटिआरआव लांदां जानानै थानाय गासैबो बिफाननि 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रिनि थाखाय मागो फोरबोनि सानसे सिगां नङाबा मागो फोरबोनि साननै उनावनो एडभार्टाइज होगोन होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव खोथा होदों प्रमद बर'आ। नाथाय बेफोरजों लोगोसे बड'लेण्ड ओनसोलाव हाथियार दैग्रा आफाद जोनोम जानायनिबो खौराङाव गोसारदों। बेखौ लानानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बड'लेण्ड आरो आसामाव बेबायदि थासारिखौ लुबैला, नाथाय सोरबा बेबायदि आफाद दादोंबा आयेननि राहा लागोन आरो बड'लेण्ड ओनसोलाव बेबायदि थासारि जाफिनगोनखौ सानला आरो जुदि सोरबा खालामदोंबा पुलिसजों मोगा-मोगि जानो नांगोन होननानै बुंथियो प्रमद बर'आ। नोंथाङाबो टेट आनजाद होनो थाखाय थागथियारि जादों नामा? जुदि जादों अब्ला नोंथांनि थाखाय गाज्रि खौरां। फैगौ 2 बोसोराव टेट आनजाद खुङा होननानै थांखि लाबाय आसाम सरकारा आरो बे थांखिखौ आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावदों। बिथाङा फोरमायथिदों दि लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारि फोरोंगिरिनि थाखाय 2 बोसोरसिम टेट आनजाद खुंला होननानै थांखि लानाय जाबाय, मानोना लांदां जानानै थानाय फोरोंगिरि पस्टखौ आबुं खालामनो थाखाय थोजासे टेट पास जाखानाय बिजाथिफोर दंखायो होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो सिगांनि समाव टेट पास जानायफोरखौ गनायथि होनाय जायाखैमोन, नाथाय दा टेट पास जानाय बिजाथिफोरखौबो एप्लाइ खालामनो गनायथि होनाय जासिगोन होननानै बुंथियो डक्टर रनज पेगुआ। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि जायफोरा DLED पास जानानै थाखानाय बिजाथिफोर बिथांमोनहा टेटखौ होनो हागोन। टेटआ बोसोरसेयाव खेबनै खुंजायो, बेनिखायनो बिथांमोनहा टेटआव खाबु मोनगोन होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो रायजोनि फरायसालिफोराव 2023 मायथाइनि गुण उत्सबा खुंजासिगोन। गासै 3 खोलोबाव गुण उत्सबा खुंजागोन। डक्टर रनज पेगु बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला गिबि खोलोबा 8 जानुवारिनिफ्राय 21 जानुवारिनि गेजेराव जागोन। जिल्लाफोरा बरपेटा, उदालगुरि, क'क्राझार, करिमगन्ज, कामरुप, कार्बि आंलं, लखिमपुर, माजुलि, नगाव, शिबसागर, साउथ सालमारा, मानकाचार। नैथि खोलोबा 1 फेब्रुवारिनिफ्राय लानानै 4 फेब्रुवारिनि गेजेराव जागोन। जिल्लाफोरा बाक्सा, चिरां, चराइदेव, धेमाजि, धुब्रि, गलाघाट, हजाइ, नगावनि माखासे बाहागो, हाइलाकान्दि, जरहाट आरो कामरुप मेट्र'। आद्रा थानाय जिल्लाफोराव 15 फेब्रुवारिनिफ्राय 18 फेब्रुवारिनि गेजेराव 3थि खोलोबनि गुण उत्सबा खुंजागोन। बड'लेण्डनि हायाव फिन हाथियार दैग्रा आफादनि जोनोम। बड'लेण्ड दाबिखौ लानानै बड'लेण्ड ओनसोलाव गोदान हाथियार दैग्रा आफाद जोनोम जानाया बेसेबां सैथो बेनि सायाव दासिमबो रोखा नंथ'वा। नाथाय मोनसे प्रेस रिलिज फोसावदों। प्रेस रिलिजाव फोसावनाय बायदिब्ला गोदान हाथियार दैग्रा आफादनि मुङा बड' नेशनेल लिबारेशन आर्मी फ्रन्ट अफ बड'लेण्ड BNLA। आलादा रायजो डिभाइड आसाम 50-50 आरो रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायनि थांखिजोंनो बड' नेशनेल लिबारेशन आर्मी फ्रन्ट अफ बड'लेण्ड BNLA आफादखौ जोनोम होनाय जादों होननानै फोरमायथिदों आरो बेफोर थांखिखौ मावफुंनानै होआब्ला आसामाव फारियै बम्ब बेरहोगोन होननानैबो हुमखि होदों प्रेस रिलिजनि गेजेरजों। आरो बिथांमोननि नांनाया बड'लेण्ड मोनजासिम जागोन होननानै फोसावदों आरो जोबनायाव BJPखौ आसामनिफ्राय होखारनांगौ होननानैबो लिरदों बिथांमोनहा। नाथाय गोदान आफाद जोनोम जानाया बेसेबां सैथो बेयो दासिमबो रोखा नंथ'वा होननानै फोरमायथिदों MLA जयन्त बसुमतारिया। बिथाङा BNLA आफाद दानायनि प्रेस रिलिज ओंखारनायनि सायाव फोरमायथिदों दि प्रेस रिलिजाव जेरैबायदि राव लिरदों आरो जेरैबायदि बानान एबा स्पेलिं बाहायदों बेखौ नायोब्ला सिगांनि समाव हाथियार लाग्रा आफादजों सोमोन्दो थानायमोन जानो हागौ आरो बारा लेखाफोरा रोंनाय नङा होननानै बुंथियो MLA जयन्त बसुमतारिया। बेनि अनगायैबो गोदान आफाद जोनोम जादोंना जायाखै बेनि सायाव सन्देह दं। प्रशासना बेनि सायाव नायबिजिरगासिनो दं होननानैबो बुंथियो बिथाङा। आरो जुदि गोदान आफाद जोनोम जानाया सैथोबा बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव होननानै बुंथियो MLA जयन्त बसुमतारिया। लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि बिटिआर गोरोबथानि उनाव ओनसोलाव गोजोन फैबाय आरो गोजोन थासारि फैब्लासो जौगानायनि खामानिया जागोन, बेनिखायनो गोजोन गैयै थासारि जाफिनबावनायखौ लुबैया होननानै बुंथियो बिथाङा। दासान्दि जेरावबो सिखाव आरो दाखाथिनि उदखार। सिखावफ्रा जेब्लाबो नोंथांनि सायाव नोजोर होबाय थायो आरो खाबु मोननाय लोगो लोगोनो नोंथांनि गासैबो बेसेन गोसा मुवा बेसाद रां रुफा खावनानै लांनो हागौ।
नखरनि गासैबो सोद्रोमाफोरा कोहिनूर थियेटार नायनो थांनायखौ खाबु लानानैनो न'आव थानाय गासैबो रां आरो सनाखौ लुथिनानै लानानै थांदों सिखावनि मोनसे हानजाया। बे जाथाया गसाइगावआव जादों। गसाइगावनि थागिबि बङाइगाव कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर दिनेश दासनि न'निफ्राय गासै 3 लाखनिबो गोबां रांजों लोगोसे 15 तला सनाखौ खावनानै लांदों सिखावफोरा। डक्टर दिनेश दासआ फोरमायथिनाय बायदिब्ला गसाइगावआव दिन्थिफुंनाय कोहिनूर थियेटाराव बिथाङा बिबान दं हिसाबै बिथाङा गोबां मुखुब जानानै दंमोन आरो नखरनि सुबुंफोराबो थियेटार नायनो थाखाय बिथांजों लोगोसे थांफादोंमोन। बेयावनो सिखावआ न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै न'आव थानाय 3 लाखनिबो गोबां रांखौ लुथिनानै लानानै थांदों। 3 लाखसोनि मादाव 1,50,000सोआ गावनिमोन आरो 1,70,000सोआ थियेटारनि गिबि मोनानि कालेक्शनमोन होननानै फोरमायथिदों। रां लुथिनानै लांनायजों लोगोसे 15 तला सनाखौबो लानानै थांदों सिखावफोरा होननानै बिथाङा फोरमायथिदों। लोगोसे बे सिखाव खावनाय जाथायाव खाथि खालानिनो सिनायखानाय मानसिफोरनि आखाइ थानायनि सन्देह खालामनायखौ फोरमायथिदों बिथाङा। दुखुनि खौरां, लामानि जाब्रबथायजों तनुजा बसुमतारीनि हरखाब जिउ खहा। बिथाङा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बलामजरा गामिनि थागिबिमोन आरो NLFB आफादनि सासे गोख्रों मावथि सोद्रोमा बि दाख्रायनि अनजालि बिसिमोन। तनुजाया गथ'खौ फरायसालिनिफ्राय न' फारसे लाबोबाय थानाय समावनो गंसे औवा लाबोनाय ट्रेक्टरा बिथांखौ उननिफ्राय सौख्रांनानै गालांदों, जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। बिथांनि बेबायदि हरखाब रुंसारि जानायखौ लानानै NLFB आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिनायजों लोगोसे बिथांनि जिउमाया सोरगोआव जाहाथे आलो गोजोन जायगा मोनहैयो बेनि थाखायबो अबंलावरिनिसिम आरज गाबदों। थारैनो आलादा रायजो कामतापुर रायजोआ दाजासिगोन नामा? गोदान कामतापुर रायजो दानायनि सायाव कामतापुर लिबारेशन अर्गानाइजेशन KLOनिफ्राय मोनसे प्रेस रिलिज ओंखारदों। प्रेस रिलिजनि गेजेरजों KLOआ कच कामतापुर रायजोफोरनिसिम माखासे मेसेज फोसावदों। प्रेस रिलिजआव फोरमायथिनाय बायदिब्ला कच कामतापुरनि सुबुंफोरनि जि जेंना बेनि सायाव भारत सरकार आरो कामतापुर लिबारेशन अर्गानाइजेशन KLOनि गेजेराव सावरायलायनायनि जि खामानि बेयो जोबथा लामायाव फैबाय। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननि दैदेननायाव आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि गेजेरजों भारत सरकार आरो KLOनि गेजेराव सावरायलायनायनि थाखाय जि हाबाफारि दंमोन बेखौ जोबथा महर होनो हाबाय होननानै फोरमायथिदों प्रेस रिलिजनि गेजेरजों। लोगोसे कामतापुर रायजो दाबि खालामनायनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय थांखि लानाय जाबाय होननानैबो लिरदों आरो थाबैनो भारत सरकारजों आलादा कामतापुर रायजो दानो थाखाय गोजोन सावरायनो जिरायनाय जागोन होननानै लिरदों बिथांमोनहा। गोजोनथाव खौरां, नोंथाङा मानिबा सायाव एफआइआर होनो गोनां दंबा दानिया पुलिस थानायाव थांनो गोनांथि जानाय नंला। न'आव थानानैनो एफआइआर होनो हागोन नोंथाङा। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोदान मोनसे थांखि फोसावदों। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला मानिबाफोर सायाव एफआइआर होनो दंब्ला नोंथाङा पुलिस थानायाव फैनानै एफआइआर होफैनो गोनांथि गैला। पर्टेल एबा एपनि गेजेरजोंनो अनलाइननि गेजेरजों नोंथाङा एफआइआर फाइल खालामनो हासिगोन। बेनि अनगायैबो बबेयावबाफोर माबा जथुम्मा एबा जायखिजाया हाबाफारि लानो थाखायबो डिसि मावख'आव थांनानै गनायथि लाहैनो गोनांथि गैला। न'आव थानानैनो पर्टेल एबा एपनि गेजेरजों गनायथि लानो हासिगोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। आरो बेबायदिनो रायजो राजाफोरखौ मदद होनो थाखाय आसाम पुलिसनि गेजेरजों मोन 20 सिबिथाय होगोन होननानै खोथा होदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। थांनाय 7 जानुवारियाव आसाम पुलिसजों हमजानाय BPFनि बारग' MLA हितेश बसुमतारीजों लोगोसे दावराव देख्रेब नार्जारी आरो बिक्रम दैमारी बिथांमोनखौ उदां खालामनानै होनांगौनि दाबिजों मुसलपुर जिल्ला BPFआ गोख्रोङै खुद्रिदों। हितेश बसुमतारीनि बिसिजों लोगोसे 100निबो गोबां BPFनि दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरा लामायाव ओंखारनानै सोमावसारदों। हितेश बसुमतारी, दावराव देख्रेब नार्जारी आरो बिक्रम दैमारीखौ हमनाया मोनसे साजायनाय आरो राजखान्थि खैसार खालामनाय, बेनिखायनो जेबो कन्डिशन गैयालासे बिथांमोनखौ उदां खालामनानै होनो थाखाय दाबि दैखांदों बिथांमोनहा। बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि BPF दोलोनि गोहो बांनायखौ नुनानै जाय सोरखाराव दं अदेबानि UPPL सोरखारा सोमखिखांदों आरो सोलो बाहायनानै हमदों होननानै फोरमायथि बिथांमोनहा। बेनि अनगायैबो BPF दोलोखौ फोजोबस्रांनो नाजानाया बेल' नङा, बेनि सिगांबो बारग' EM मन कुमार ब्रह्म आरो एक्स MLA प्रदीप कुमार ब्रह्मखौबो साजायनानै पुलिसा हमदोंमोन। अब्लाबो हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआ लोरबां जायाखै होननानै बुंथियो आरो UPPL सोरखारा दा सोलो खालामनानै आरो गोहोखौ गोरोन्थियै बाहायनानै BPFनि मावथिखौ हमदों
आरो गावसोरनि फेलें जानाय सोरखारखौ दोनखुमानो थाखाय आरो बिपिएफखौ लोरबां खालामनो थाखायनो बिपिएफनि दैदेनगिरिखौ हमदों होननानै बुंथियो जाहाथे बिपिएफनि दैदेनगिरि आरो मावथिफोरखौ हाराहास्ति खालामा बेनिफ्राय गोजानाव थानो थाखायबो खावलायो मुसलपुर जिल्ला बिपिएफआ बिथांमोननि अनगायैबो हितेश बसुमतारीनि अनजालि बिसियाबो बुंथियो दि हमजानाय साननिफ्रायनो दिनैसिमबो नखरनि रावखौबो लोगो हमनो होआखै बेराफारसेथिं हितेश बसुमतारीखौ हमनाया गासैबो सोलो खालामखानायखा होननानै बुंथियो आरो बिथांमोनखौ उदां खालामनानै होनांगौनि थाखाय दाबि दैखाङो बिथाङा मोनसे फोसावनाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों मानास अट' श'रुमा नोंथांमोनहा गोदान बोसोरनि गोदान मटर साइकेल बायनो गोसो दंबा मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय मटर साइकेल आरो स्कुटिखौ बायनो हागोन मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों अफारफोरा जाहैबाय नोंथाङा मटर साइकेल आरो स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोनगोन बेनि अनगायैबो गोजां बोथोरनि थाखाय गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोननो हागोन लोगोसे खम डाउन पेमेन्टआवनो मटर साइकेल आरो स्कुटिखौ मोननो हागोन जायखिजाया कम्पानिनि मटर साइकेल आरो स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दं मानास अट' श'रुमाव अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो नोंथाङा मानास अट' श'रुमाव फैनानै गावनि साननायखौ जाफुंहोफैनो हागोन मिथिबावनो हास्थायोब्ला 7060601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों